खुलुमबाय बयखौबो बे मोनाबिलि समाव आङो मोननैसो गोनांथार खौरां लानानै फैलायबाय। रायजोफोर दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि मानग्रा दिपेन बर' बिथाङा बे समाव खौरांगिरिनि सिगाङाव मा बिबुंथि होदों नोंथांमोना बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ जोबजासिम नायनानै लाग्रोदो। बुङो जिहेतु 24थि बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया दिनै जोबथा सान बे सानाव सोरबाया बाहागो लादों। दैमु नोगोराव खुंनाय बर' थुनलाइ आफादनि जि जथुम्मा बेयो दिनै जोबथा आरो गेवलां मेल सोलिगासिनो दङ। बे जथुम्माया बर' थुनलाइ आफादनि जारिमिनाव मोनसे रिमार्केबल जथुम्मा हिसाबै अराय सिनायथि मोनगोन। मानो होननानै बुङोब्ला बे जथुम्मानि गेजेरजों गुबुन गुबुन बिथिंखौ लानानै माखासे जोंनि राव आरो जोंनि थुनलाइ आरो जोंनि बिजोंखौ लानानै माखासे रिजलिउसन आरो सावरायमेलाव जि बांलादेश नेपालनि डेलिगेट्सफोर दङ बिथांमोनजों बेयाव सावरायनाय जादों, बेंगलनि बर'फोरजों सावरायनाय जादों आरो लोगोसेनो माखासे हादोरनि एम्बासाडर बिथांमोना फैनानै बर'नि राव, बर' थुनलाइ, बर' हारिमु बेखौ बिथांमोना एक्जिबिसननि गेजेरजों बे मेल खुंनायनि डिसिप्लिन आरो जोंनि जे आदर्श बे आदर्शखौ बिथांमोना खोब मोजाङै बुजिनो नाजादों। गुबुन फारसेथिङै थुनलाइनि बिथिङाव जिखिनि जोंहा सृष्टि, जिखिनि क्रिएसन आरो लिटारेचार सोरजिनांगौनि बेलायाव जि एडभान्स आथिखाल मुगानि जि थासारिखौ नोजोर बोनानै जोङो बुहुमनि गुबुन गुबुन थुनलाइजों फेर फाथिनो हानाय बा बांसिन रिसर्च खालामनो हानाय जिखिनि थुनलाइनि बिथिंफोर दङ बे अकल शर्ट स्ट'रि नभेलनि बेलायावल' नङा, साइन्स एन्ड टेक्न'लजि, स्पेसनि बाथ्रा बा गुबुन गुबुन जिखिनि बिथिंफोर दङ जोङो थुनलाइखौ बै लेभेलसिम जोङो सहैनायनि थाखाय जोङो खामानि मावनांगोन। दा बेखायनो नैबे जथुम्माया बे गासै दिगखौ फोनांजाबनानै मोनसे जोंनो बिथिं आरो दिग होगोन। थुनलाइ आफादनि बे 64थि जि बोसोरनि गोलाव मोनसे जार्नियाव जोंनि जिखिनि जेंना जेंसिफोर दङ बे जेंनाया गोख्रैनो जोबगोन। आङो मोनसे बिसास आरो मोनसे फोथायनाय गावनियाव लाखिदों आरो थुनलाइ आफादनि आथिखालनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि सार, गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारि बिथांमोननि जे टीम दङ आरो बिथांमोननि टीमा खोब मेंनाय गैयाजासे कन्टिनिउवासलि खामानि मावदों। बर' मिडियामनि जिखिनि जेंना दङ आरो बर' रावा जि आथालाव आरो सहैबावनांगौ दङ बे बिथिंखौ लानानै थारैनो जोङो खोब खम समनि गेजेराव सुस्रांनाय मोनगोन। आंहा बिनि सायाव गोथौ फोथायनाय दङ। बेनि थाखाय माखासे रड मेप जों तयार खालामदों। बे रड मेपआ जि टाइमाव जेरैबायदि जोङो बे एक्सनाव थांगोन आरो बे टाइमावनो जों बिनि समाधानखौ मोनगोन। गोजोन्थों। रायजोफोर दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि मानग्रा दिपेन बर' बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ नायनानै नोंथांमोना मोनथिखाबाय। रायजोफोर दाना फैदो बिटिआरनि सिएम मानिजाथाव प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा बिबुंथि होदों नोंथांमोना बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ जोबजासिम नायनानै लाग्रो। भिडिअखौ जोबजासिम नायखांनायनि उनावहाय नोंथाङा मा बुजिनो हादों कमेन्टनि गेजेरजों फोरमायब्लानो जाबाय। दिनै नैबे सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालियाव जथुम्मायाव सारा दिनै आलासि महरै नुजाथिफैबाय। दा बेनि गेजेरजों ओनसोलनि रायजो राजाफोरनो मा मेसेज होगोन? सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे सा दिखाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जयै बोसोरारि जथुम्मा खुंदों। दा बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे जारिमिन बेखौ बयबो मिथिगौ आरो दिनै रायजो राजाफ्रा ओरैबायदि लैहोर लैहोर फैदों। दा आं बेखौनो बिसास लादों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव रायजो राजाफोरनि जि अनसायनाय फोथायनाय बे दाबो दङ आरो थांनाय समनि जि मोनसे गोब्राब थासारि बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफाद
बर' थुनलाइ आफाद आरो बर'नि गोबां जांख्रिथायारि आफादफ्रा जोनोम जानानै हारिखौ हमथाबोदों गाबथाबोदों नंखायनो दिनै बर'नि सिनायथिया मुलुगाव सिनायजानाय मोनसे थासारियाव फैबाय आरो बड'फानि सिमाङाबो लासै लासैनो मोगथाङाव महर मोनबोगासिनो दङ दा सनितपुर बिश्वनाथ होनना बुङोब्ला हानि जेंना दङ बे लासै लासै जोबबोबाय थादों जि एसे दंबावो बेखौ थाबैनो फोजोबनो थाखाय जों सरकार रायलायगासिनो दङ गामि सोसननायनि बाथ्रा दङ आरो माखासे गामिया बर' कसारि काउन्सिलाव सोसननायनि बाथ्रा दङ बे मोननै बाथ्राखौबो लानानै आसामनि चिफ मिनिस्टार बिथांजों सावरायगासिनो दङ आङो लासै लासैनो प्रब्लेमखौ जोबजानो लुबैदों मानोना आगोलफ्राव बे थासारिफ्रा जोबोद बै समफ्राव जोंनि सोमावसारनायखौ लानानै सनितपुराव एबा बिश्वनाथाव गहपुर बायदियाव गोबां थासारि जालांदों दा नैबे समाव जाहाथे खुनु रोखोमनि गाज्रि थासारि जानो हाया बेखौ नोजोर बोनानै जोङो बिटिआर एकर्डनि मोनफ्रोमबो दफाया जाहाथे लासै लासै जाफुंसार महर मोनो बेखौ जोङो नोजोर होना खामानि मावगासिनो दङ आथिखालाव जे बिटिआर सोसननायाव 60 बेबायदि गामिफोरा सोसनजाबाय नाथाय बिथांमोनहा बेखौ साननानै गोबां जिंगायाव दं फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बिथांमोना होनो हानायनि मोन्थायखौ मोनगोन ना मोना बिथांमोननि बिटिसि बिसायख'थियाव भट होनो मोननायखौनो लानानै जों खामानि मावगासिनो दङ मानोना बिथांमोनाथ' अलरेडि बिटिसिआव हाबखाबाय नाथाय बिथांमोनजों लोगोसे आरोबाव माखासे गामि दङ जाय गामिखौ सोसननांगौ बिनि थाखायबो जोङो सरकारखौ नारसिननानै माखासे खामानि मावगासिनो दङ दिनै जे सारखौ खोनानो मोनदों दिनै सारा गोबांथार ओनसोलाव बेबायदि जौगाथायनि खामानिफोर मावगासिनो दङ आरो दिनैबो बेयाव नुजाथिनायनि गेजेरजों सारा मोनसे बेबायदि अनसुंथाइ होनायनि बाथ्रा फोसावदों दा बेनि गेजेराव सारा जोङो सुजित नार्जारी जोंनि गिबि मुंख्लं बिथांनि मुङाव जोंनि जि 40टा समस्ति दङ बेयाव 40टा अडिट'रियाम लुनाय जाबाय 40 अडिट'रियाम लुनाय जाबाय बिर सिलागां जांख्रिथायारि दैदेनगिरि बिथांनि मुङाव बिटिसिआव 40टा समस्तियाव अडिट'रियाम लुनाय खामानि सोलिगासिनो दङ सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्म बिथांनि मुङाव मोनसे गियान केन्द्र एबा नलेज सेन्टार लुनाय सोलिगासिनो दङ गासै दासिम 220 नलेज सेन्टार लुनाय जाबाय दा बेबायदि गोबां खामानिफ्रा सोलिगासिनो दङ जिहेतु सनितपुर बिश्वनाथनि माखासे गामिया बड'लेण्डआव हाबबाय आरो हाबगोन दा बे ओनसोलावबो बे खामानिफोरखौ जों लासै लासै मावलांबाय थागोन